ओइ साइकेल बादि स्कुटारखौ नुदोंना नुवाखै? नै सिगाङाव जायगायाव थांगासिनो। Look out, here she comes. सानसे समाव जाहैगोनलै जोंनाबो नुवानोलाय। The woman that I love. It's too bad she'll never know. Hello everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दानिना क्लास स्टार्ट जाबाय ओमफ्राय बिसिनि रल प्लेया गामोननो बेरे जानाया। गामोननिफ्राय क्लासआबो टाइमिंआ सोलायसिगोन। 4:30निफ्रायसो जासिगोन। डान्स क्लासबो दं 6टानिफ्राय बोरै जागोनथाय मेनेज खालामनांसिगोन नायनोसै। ओइ लिसन टु मान। ओंखाम संग्रायाबो फैबाय। दिनै जोंना जाहैबाय राजमा राजमा। आज क्या है? राजमा चावल और रोटी और दूसरा सब्जी, एक और सब्जी चाहिए ना? वही सब्जी बता दे। भूख लग रहा है मुझे। भूख लग रहा है। क्या रख ले? भूख लग रहा है। आजा बाय बोलो मम्मी को। चलो सब लिया। अधिनायक जय जय हिंद जय हिंद जय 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 हिंद भारत माता की जय। भारत माता की जय। ये क्यों नहीं नीचे करोगे? नीचे क्यों नहीं करोगे? अब ठीक है चलो लेट्स गो। नानीको डान्स क्लासाव दोनलांगासिनो ओमफ्राय बुरिनि मैया ससमा बानायहोनायखौबो लाबोफानांगौ। दिनैनिफ्राय नानीखौ ड्रपल' खालामनानै गारबोनोसै थाफाला। एसे न'आव फैफिननानै खामानिबो दं नालाय खामानिबो खालामनो हासिगोन। दाख्लि गोदानखाय एसे थाफादोंमोन खिन्थु एबारनिफ्राय थाफानाय नंला। मानोना नानिया एसे कमफर्टेबल जाबाय, मानसिफोरखौबो सिनायहांबाय, जेबो दिगदार मोनला। दा ओंखायनो दोनबोनानैल' फैनोसै बेखौ। बे सिगनेला पुलिसबो गैया, ट्राफिक लाइटबो गैया, दिगदार जायोलै। लामानि खामानिया बारायबाय, बिराद खामानि जागासिनो। बे खन्दआव मानो ट्राकफोर हाबफैयोथाय? लामायानो ओरैनो गुसेबसेबखा, ट्राफिक जायो मोनसे ट्राक फिसा हाबबानो। दाउदोलै आफाफोर हाबाब एसेबो लेलाय हनै नानिया खिथुनाव पिंक हेलमेट गाननानै जिरायगासिनो। मेहेर हेलमेटआ एसे देरद्रायदों। ओइ साइकेल बादि स्कुटारखौ नुदोंना नुवाखै? बेखौ भारायाव मोनो जोंनाव, युलु बाइक बुङो। जायगायाव स्टेन्ड दङ, एपजों नोङो स्केन खालामनानै नांगौबा लाहैनो हायो। 30 किल'मिटारसो खारो होनदां खनसे चार्ज होगासेयाव। इलेक्ट्रिक बाइक बियो। नानिखौ दोनबोबाय दिनै फार्स्ट टाइम हारसिं। हरजाया, माबाफोर जायोबा गावसोर कल खालामगोन बे। बुरिनि ससमाखौ लायनानै थांफिनसै। नानिखौ डान्स क्लासाव मानो थाखाय होदों जोङो? मानोना न'आव हारसिं जिरायबाय थानाय जायो, ओंखायनो डान्स क्लासाव फैबा लोगोफोरजों एसे लोगो मोनगोन, गेलेगोन। थ' थांगोन दिनै। मैया फनखौ नै बावनो लादोंमोन आं। ओरै दखानालाय पाइ डिजिटल पेटिएम सेकेन्ड स्टेजआव बेनो आइफन 11 खौसो लादों मानोना बाव जेसेबां
फिचार्स नांगौ आंनो भिडिअनि थाखाय दंजोबो ओंखायनो बेखौ लानाय जादों 12आ एसे दामिसिनमोन ओंखायनो बेखौ लायासै आं फिचार्सआथ' एखे ओमफ्राय आपग्रेडेड मडेलमोन खिन्थु होमबाबो 15,000 ना 20,000 एक्सट्रा गोलैगासिनोमोन 128 GB ओंखायनो बाद होबाय आं 11 खौ लाबाय 11 128 GB ससमाया रेडि जाथ'वाखैलै दा बेलासि 7:30 फैगोन नै सिगाङाव जायगायाव थांगासिनो सानसे समाव जाहैगोनलै जोंनाबो नुवानलाय हायालाय बिदिखौ ओरैनोसो बुंदों हाबाब बेफोरखौ लानांगौबाथाय न' बांसो फाननांगोन नङालाय एखनबा हारसिङै बाइक सालायलाबायनो मोजां मोनथारोलै उदां फादां जेरावखि थाङा थां जेरावखि सालाया सालाय आरामनो सफैफिनबाय दाहाय लायनोसै नानिखौ नानिखौ लायफिनगासिनोलै नानिना क्लासा जोब्बायदां 7था जानोसै क्लासाबो 1 घन्टाल' न'आव फैगौमानि माथो 40 मिनिटसोल' थानो मोनो हरजाया न'आव फैफिनबा एसे खामानि मावनो मोनोलै 40 मिनिट मोनबाबो जथेस्थ' अफिसनि खामानि मावनो हायो मोजांनो दिनै फननि कभारबो लाबोनांगौ फना गोदानावनो गोलैबायबा जारला जागोनलै ओंखायनो कभार लानानै थांखानोसै दिनै नानिया नेगासिनोलै बे क्या लेना माँ क्या लेना न'आव सफैफिनबायलै मा ओंख्रि जागासिनो क्या है ये आलू सोया आलू एंड सोया आलु सोयासोलै मोनायाव जोंना जेबो गैया दिनै हिनो से बाय पापा से बाय गुड नाइट बोल दो सबको गुड नाइट आज डांस कैसे किया आपने